साहा लोंगोदो बिफा बे फिसालाया दाबो सिखाराखै नामा? ओहो सिखाराखै मोनायावबा खयथायाव फैखो सेंग्रा मानसि नोंनि थाखायनो खर' देरबायलै बिमा बे गथ' सासेया आंहा मान सनमान दङ गामिनि गाहाय मानसि माबाहाय बिफा बे बांगाल अजानाव थाबिस लायनानै गारहोफैनोसै नामा मालाय मोगथांनि फिसालायाबा आजां गाजां द्राग्स सोबग्रामोननो बेहाय थांना मोजां जाबाय हा मामि पापा फट' मोनसे खेबनै र' मामि आरो पापा नोंसोर सानैखौ बिदि जिरायनानै साहा लोंनायखौ नुयोबा बिराद मोजां नुयोब्रा गोदो सेंग्रा सिख्लानिफ्रायनो बिराद अनलायोमोन खोमालै ओंखायनो दिनैसिमबो सानैजों जिरायनानै मालाय साहा लोंलायलायथारदों बिराद मोजां नुथारदों पापा तात मूर्ख बिमानि मूर्ख फिसा लाजिनाय होनाय जेबो गैला बेनाव मान सनमाननाय जेबो गैला बेनाव थार बाथ्राखौ बुंनायखाय पापाया लाजिबायगोनदांलै लाजिनाङालै पापा आं मोनथिजोबखाबायथ' माथो नोंबो गोदो मामिखौ लानानैसो खारदोंमोननो गोदो लाजिनो रोङासै मामिखौ लाना खारनाय समाव दासो लाजिलाबाय फिसालानि सिगाङाव हामाहाय आफा नोंनोलाय सोर खोन्थाया बेफोरखौलाय बे गथ'नि खर'नि गोजाथारा दोंसे जमारबायदांलै बेखायनो बेरेफुंजानि जानला मोनला बक्सिला फैग्रा जाबाय बियो आइसफ्रानो थांबाय खोमा बिदिसो मोनलायलांबाय आं हामा आफा बिमा बिफाखौ बिदि लाजि फोनांनो नों देरबाय लावबाय आफा एसे बुजिनो सोलोंदो देरनायखायनोथ' आं एसे बुजिबायलै मामि नङाबा आं गोदो मालाय हिनजावफोरनि खिनाय हासुनाय दुगैनाय नायखोमाग्रासोमोन दा आं अनेक सोलायबायथ' मामि दा सोलायदोंलायनो नोंनि थाखायनो आं जेरावबो ओंखारनो हाला लामा सामा दे आगोलनिफ्राय अनेक सोलायबायना बिफा उन्दै समावलाय बयबो दुस्थ'खा मामि आरो बाबालै आं मोनसे एप्लिकेसन होनो नागिरदोंमोनलै नोंसोर पारमिसन होयोब्ला मा गनायथि नांलायगौ बुरभक साख्रि ओंखारदों नालाय हैबानो जाबायना एप्लाइ खालामहैबानो जाबायना दानि बिटिआर गोदान सरखाराव बिटिआर नङालै मामि होमब्लालाय अबहायथो आफा ना आसामाव बिटिआरावबो आसामावबो नङालै मामि ओइ देख नोंमारगौ बिमा बे गथ'नि गोजाथारा जमारबायदांलै दोंसे बिटिआरावबो नङा आसामावबो नङा हा बबे नोमा खर'आवथ' ओंखारदों साख्रियालाय हा अबहायथो साख्रि ओंखारदों आफा इस मामि आरो बाबामोना आंनि गोसोनि रावखौ मोनसेबो बुजिथारा माथो हा नोंनि बे खेंख्रा खेंख्रि रायलायनायखौ जों बोरै बुजिनांगौ आफा लेखा रोङि मानसिफ्रा माबालै मामि बाबा थोरसि सुग्रा सिला सिबग्रा ओंखाम ओंख्रि संग्रा दालाय जोंहानाव मोनसे पस्ट खालि गैया आं बेखौनो फिलाप खालामनो नागिरदोंब्रा ए थारमानि बिहामजोलायनो कारेक्टलै आफा कारेक्ट हा बेखौनो एफा गुदु गोदा खोथाजों बुंबाय आफा आं नोंसोरखौ रायजानो गिदोंलै मामि आरो पापा बिहामजोखौथ' लायनो होननानै जों बिमाजों आंजों रायलायखादोंमोन दा जाबायलै सालाखौ
एबारावसो मोनसिगोन साला बेफोरसो बिमा बिफालै साला हा सोरखौथो लायनो सानखो आफा ना गोसथोनाय दंखायो नामा आंथ' बिमा बै एंखुर माहाजोननि फिसाजोखौनो लायनो सानबायमोनलै फिसाजो गोजा साबाखा बेहा सासे नङा सासेखौ मोनबोखाथारगोन हा माथो बुङो बिमा आयौ बे एफा माहाजोननि फिसाखौ जोंहानो हरगोन दा बे ए बेनोथ' गोरोन्थि बुजिनाया मा धोनि मा गोरिब बेलाय सानसेबाबो हिनजावनि फिसाया मालायनि न'आव हाबा जाहैनांगौखा होनबाबोहाय फिफा हिनजावनि फिसाया बिमा बिफानि धोन सम्पथिखौ लानानै जेबो दुगानो हायालै बिमा सानसेबाबो मालायनाव थांखानांगोन बियो आंनो राव सासेखौबो नाङालै आफा आरो आंनो हरखानाय नङा बायदि मोनो आङो हाजों अख्राजों फाराग बादि मालाय एफा माहाजोन आंनो नाङालै एफा माहाजोननि फिसाजोखौ बुरभक नोंल' राजि जालाय सोर सासेखौ लानो आं माबा मोनसे खायदा खालामनानैबाबो लाबोगोन आं माबालै बाबा आंना फेसबुकनि सासे सिख्ला गोसोथोनाय दंखायो मैया लोंनायानो खाथ्राखै मोनामनायानो दाबो थांफिन बेहाय थै साला फाफि बोराय मामि आरो पापा फेसबुकाव लोगो मोननायलै फेसबुकनि सिख्ला माने रं रं नाम्बार नङालै मामि आरो पापा राइट नाम्बारसो लायनांसिगौल' गासिबो अके जोबखा र' लायनो होनबानो जाया हा मानसियालाय माबायदि मोजांथारलै मामि नायलाय दाख्लि फट' हरदों आंनो नैबेलाय नै बोरो ए गुफुर गावदांदांथ' आंना बिहामजो जागोना नै बिफा नायलाय मोजाङाथ' मोजांलै खिन्थु आखल आखुफ्राबा माबायदि जागोन आखल आखुफ्रालाय बिदिनोखासै देनां गासिबो गथ' गथाय जाबा सोलिलांगोन बाबा लायमारसै बाबा फा हिनजावालाय राजिमार राजिखालै बाबा लायनांगौल' गासिबो सेटिं जाखाजोबनायसो आंबो खामानि दामानि मावनो बाखाबाय आफा दिनैनो लायखाथारदो बिहामजोखौ मामि होमबालाय आं दिनैनो लाबोखानोसै नामाथाय पापा औ आं लाबोखानोसै दे दिनै दे बाबा आं दानो लायखानोसैलै दे बाबा दे जाथारबायलै सालाखौ दिनै जाम्बा गथ'आ फैदो गिनाङा लाजिनाङालै आं दं मामि पापा ओइ मामिलै मामि पापा पापालै लाबोबायमोन आं नै जेबो नङा सना गिनाङा आं खिथाखानायसो दहाय गिनाङा दे लाजिनाङा सिन्था गैया फैगौ नोंल' दागि मामि पापाखौ लाबोबायलां मामि आयौ माथो सिन्दुर थुखालायनायसो आफा ना सोरजोंबासो हाबा जाखानाय नामा नङालै मामि माने आंसो खम खरसाव जानायनि मन्दिराव हाबा खालामना लाना फैखाबाय आं ए आंहा बेखौनो सोरजोंबा हाबा जाखानायसो नंदों दे हामथारबाय दे बेथा बेबायदिनो खायदा बाहायनानै खम खरसायावनो हाबा लानांगौ बेथा रैसुमै बेनो जोंना मामि पापाया खुलुमदो दे आं खुलुमफेराखैहाय आं खुलुमा खुलुमदोलै जेबो नङा आं खुलुमनो लाजियो माखौ लाजिनांगौ जाखो खुलुमदो आं खुलुमफेराखै खुलुमदोलै खुलुमदो जेबो जाया खनसेल' खुलुमनाया आं खुलुमनो लाजियो खेबसेल' खुलुमदो दे जेबो नङा लाजिनाङालै खुलुमदो रैसुमै दे खुलुमदोलै रैसुमै आयै आंखौ लाजि फोनांनोसो सानखो ना माखो खुलुमदो दे खनसेल'खौलाय लावदुम आफा मा जाखो नोंलाय खुलुमदोलै रैसुमै है खनसेखौ खुलुमदोलै खुलुमथारदोलै दे रैसुमै नांगौबा आथिङाव दादांसै मा जाखो नोंलाय मानो हारसिं रायलायबाय थाखो बेलाय जावलिया बावलियानोलाय मा जाखो उन्दुनाय मानसिया मानसिया बोरैबासो नामाब्रा दे खुलुमदो खनसेल' जेबो नङा दे ओइ लावदुम सोर मा रैसुमै जाबाय थाखो नोंलाय लावदुम नङालै मामि सिमांसो बुंदों नोङो दा टाइमा बेसेबां जाखो अलसिया थोद मामि मानो बिदिब्रा फिसाला सासेल'खौलाय बिमा बिफानि सायाव बिदि उदां मोनजादोंथ' दिनैसो एसे लेट जादों मैया हराव थाब उन्दुनाय जायैखाय माम्बार सिखारखा दा नोमफाजों मिन्थिबा दिगदारसो जागोन नोङो माम्बार मोखां सुनानै गलिनि मोसौफ्रा खारनहै
हा बे गलिनि मोसौआ माथो दाबो गलियावनो दङ दाबो सिखाराखै नामा बे गथ'आलाय सानफ्रामबो सानजौ जालायजासे उन्दुलायग्रा बे गथ'आ एसेबो न'नि खामानिखौ दैनोनो गोसोखौनो जाथारलाब्रा बे गथ' सासेया मा मावनानै जाबावनांगौ बे गथ' सासेजोंलाय एसे मोजां जागौबा होननानै रायब्लाबो आंखौसो माबा बांद्राय बुंदों बायदि मोनसै खामानि दामानिथ' मावनो रोंथारला बेबो मा लाबोखो बिफा मा मैगं बायनानै जानो हाबावनोलै बिमा जा जिनिसफोरनि दाम अर जोंब्लावजोबनाय फैदोलै मोसौ मालिकबो बेनो मोसौ बेनो दाजासै सोरखौना नुफुदोंसै फिसाला सासेल'खौ मोसौ बोरमा अमा खाहोनाय दा मासदिनि हाब्रु हाला फिसाला सासेल'खौ हाब्रु हाला गाहैलै मासे दंबावसो बेखौ अबाव खाबावनांगौ जाखो फाफिया गावबा मा खालामखो आंखौसो लामा नायबाय थाबाय मिन्थियालां बावनो खाना दोनजोबगोन आं फिसाला सासेखौनो गिलु फालु खामानि थिननाय मालायबा फिसाला सासेल' होननानै दाव मोनगौमोन बाजे मोजां न'खराव जोनोम मोनाखैलां मालाबा दिल्ली मुम्बाइआव थांनानैसो खारनानै थाहैसिगोन आं हेलौ सना नै आदाना जालायबाय देनांबा अनगोन ना अना दा खुदुमफ्लालायथारदों दाबो उनावबो खुदुमगोनब्रा सना आं नोंखौ इस गावनाबाथाय बिदिल' आंनि गोसोआव जेसेबांनाखि अननाय दं आं नोंनोनो होजोबगोन सना दा राजिल' जादों नों सना नों आंजों माला लोगो हमनो होनबा खोनासंनाय आदा दिनै जोंहा न'आव मामि बाबा रावबो गैयामोन नों हायोबा जोंनाव बेरायथावथाव फैनो हागोन नामा औ जायोथ' सना जायो आं दानो थांनो हायो आरो नै आदा जै फैबाथाय नों आंखौ लांफाखाथारनांगोन लाबोगोन सना लाबोगोन नों मा सिन्था खालामदों खालाय आं दंना दे होनबालाय आदा आं नोंनो वाट्सएपाव लकेसन हरगासिनो दे जागोन दे सना दे दे रैसुमै आं फैबायमोनलै ए आदा नों सफैबाय फै ओरै जिरायफै बेयाव मसासनि हिनजावलै बे सियाराबो मा राम जिरायदो आदा आं मानो फैफ्रांखोफ्रा र' आदा नों जिरायथ' दे आं नोंनो साहा फुदुंनानै लायनि नै लोंगोन आं नों फुदुंनाय साहा आंथ' गाब्र'सिगोन बे फाग्ला मानैयाथ' आंखौ मिनिखागोन बेखौ लांनांगौबा सेस जागोन माबा मोनसे खायदा खालामनांसिगोन जानाय नङा बिदिजों बे साहा लाबोगौ मानि आं दोरोद सैगोन नोंलै जानाय नङा बिदिजों दोरोद मारनोसैलां जानाय नङालै फैसनगोनसो नामा ब्रा फाग्लि हांगारालाय जाला थाथ'नो बेथि आया मानसियालाय अबाय थांखो दासो दंथारोमोन खारखुमा लांखोसो ना माखोसो बेलाय दसेनो बिदिखि थांबाय बायो रायलायस्लाबलाङा मास्लाबा मोजां गोराथार नै माथो लावदुमसो लावदुम फन हरदों नै
हेल' हेलौ मा खबरब्रा बहाय दङब्रा माथो दासान्दि सिरि फनबो हरा है दंलाबायो नै खावला उनाव हा माथो खालामलाबाय थाखो बिसिनावलाय खामानि गैया दामानि गैयालाय दंलाबायो नै जायगायावनो लाबाय माजों लागासिनो दङब्रा गैयालै ओरैनोसो बे बिगुरनो मानो खिन्थाहरोब्रा खिबु सेथेनोलाय बेदर बिहर बिगुरनाव बेदर लाफालै अमा बेदरा जागोन दे आं थांगासिनो दङ थाथ'बावनो बे बिगुरा सफैसिगोनलै माबार लोंखादो नङाबा दा थाब सफैसिगोन बियो नङा माथोब्रा मानोथो ओरैनो बेखाराव लोंहोबाय थानो बे बिगुरनोलाय ओरैनोबा एसेल'खा नुवाखै नोङो फैबायलै हनै आसोला लाबो मारबाय लावदुम लाबोनो होनखानानै लाबोआ जायो नामा माथोलाय नोंसोरलाय आंखौ सानफ्रामबो जावबाय थायो खिबु सेथे खिरफिनि होननानैलाय लाबोबाय आं नै नुबाय बेदर खिरफिनखाबा नोङो दे बाद होदो दे लुदो दे मा लाबोखो नायलाय अमा एवनाय बिदिसो जानांगौब्रा दे लुदो दे हाब दिनैलाय मा लाबोफेरा गंनै गोजोन लाबोखोब्रा दुखुनिसो जाखोना सुखुनिसो जाखो पार्टियालाय लाबोबायलां नोंसोर सानैनि मोखांखौ नायनानै बेबायदिसो अननानै लाबोबाय थानांगौ गोथावमोनब्रा अमाया संख्रिया बारा जादों गोथावमोन नोंगौ नोंबो लादो आच्छा लावदुम नोंथां नोंनि बे फेसबुकनि सिख्ला लोगो हमनांगौ दं होननाया बोरै जाखो नोंना मा लोगो हमलायनांगौ लाबोखादो आयंआबो बुरैखाबाय खामानि दामानि मावनो रावबो गैला लाबोखा लाबोनांगौ माखासे खामानिखौ गरम मावबासो जायोलै बेबायदि रायलायबाय थानानैल' जाया दानो आरो बे फेसबुकनि सिख्लाखौसो रायखांबावदों सुवादफोर बेनि थाखायनो नोंसोरनो पार्टि होदों आङो टेनसन माने मा टेनसन मा जाखो मा सोरजोंबा खारलांबाय नामा आरो बे फेसबुकनि सिख्लाखौसो रायखांबाय थादों नोंसोरो सुनिबानिनो सिथोर बाथोरनो एम्बु सिथ्र' बायदि मा दाय मावबोखोरा नोंलाय लावदुम मोद्ला आरो खावब्ला खोनासं नोंसोर सानैबो आंनि मोजां लोगो आं दिनै नोंसोरखौ फंसे खोथा बुंनोसै खोनासं आं बायदि नोंसोर माब्लाबाबो फेसबुकनि सिख्लाखौ समायना होननानै दा गोसोथो मिथिबाय नङाबा आं बादि गाब्र'नांगोन बुजिबाय बे खोथाखौ नोंसोर सानैबो गोसोआव ला मानोब्रा लावदुम आं सामफ्रामबो फेसबुकनि सिख्ला होननानै फुदुमदोंमोन फुंनि बेलासिनि नाथाय आं थांनानै नुहैबाय नायहैबाय आरो लोगोबो मोनहैबायबो आरो आं खोनासं आरो आं खुनुरुखुमसो बारग'नानै सौफैबाय आं हजों नुजेनबा मा जादों मोनथिगौ नायबाय आङो आथिंनिफ्राय खर'सिम गासिबो मोदोमानो खानायनि रंजोब आं बे जायगानिफ्राय खुनुरुखुमसो खारखुमानानै फैनो हाबाय आं बिनि टेनसनजोंनो नोंसोरनो नै पार्टि होबाय खानायनि महर माने आं बुजियासै लावदुम माने ब्लेक बिउटि नङालै ब्लेक डगसो माने सैमा गोसोम बायदि एकदम आथिंनिफ्राय खर'सिम गोसोमजोब हांगारासो गुफुरसिन बे फाग्ला बिदिजों जायो बे बिउटि प्लास होनानै खेबनायखौनो मोजां नुवाखै बे फाग्ला
थगायजाबाय गैला एथ' गोसोम थैजासिम रायजो जानांगौ बिदै बेफोरनोथ' गोरोन्थिब्रा जों हौवा मानसिफोरना फेसबुकाव मोजां मोजां सिख्लाफोर नुबानो लाइक कमेन्ट रियेक्ट खालामहरनोसै होजोंबा आरो रिप्लाइखौनो हरजाया आंथ' हरालै लासिं सिं आं हरा रिप्लाइ होनो मोनैनि गाबदों सिख्लाफ्रा जोंबोथ' आपल'ड होबा माथो लाइकखौनो मोना साला आंथ' सिख्लाफोरनो लाइक हरखाथारालै अदेबानि हाबा जाखानानैबो हरो आङो नोंनानो मोजां जादोंलै मोद्ला भाई दासो बुजिदों आगोलाव आंखौ जाम्बा बुरबाव होनग्राया नों मारगौलै मोद्ला नोंनि आगोलाव बुंनाय रावफ्रा एकदम 100% फोथायजामारा फेसबुकनि सिख्लाफोरखौ फाग्ला मा 100% गाज्रि होनलाबायखो 100%नि गेजेरावबो माखासेया मोजां माखासेया गाज्रि थायोब्रा बिदि बुंनो नाङा 100% होनोबा सिख्लाफोरजों होसोजागोन माथो नोंसोरलाय माखासेया मालाय नेचारेल बिउटिबो थाबावोसो बिदि बुंनाङा नोंगौबोगोनलै खावब्ला गासिबो बिदिद्राय नंजोबान्दां साला आंसो थगायजाबायनदां साला दासो बुजिदों नों बिगुर मोनाबाय थौ थांसै जाबाय जौआबो गैला नै थौ सिखारदो